लोगोफोर जानाखि हाबानि थाखाय सुगुम आदा जे बिथांनिथ' बुथारजुलि जानो थांगासिनो दङ जे गाबोनहाय हिन्जाव गोदानखौ लाबोगोन बिनि उनाव समफोर जानाखि जानुवारि 24 बे सानखालि रिसेपसन नालाय जे बिनि थाखाय जे बिथांमोननि जे गामिनि सेंग्रा बिथांमोना जे जानाखि खामानि बेफोर मावगासिनो आरोना कमप्लिट जाजोबाखै जानाखि लाइटिं बेफोर खामानिया बिथांमोना खामानि मावगासिनो दङ जे बेखौनो एसे नोंथांमोनखौ एसे दिन्थिलांनो सानदों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांदो नै जानाखि नै बेयो जाबाय दरा गोदाननि बिफा आरोना खुलुमबाय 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 दे नोंथांनि फिसालानि जे गोथार जुलि जानो थांगासिनो दङ जे रायजो राजाखौ मा बुंनो सानो आं जेनेबा मोजाङै मोजां दैदेनलांनो सानदों रायजो राजाया हेफाजाब होथों आरो आलासिफ्रा मोजाङै फैनानै आशीर्बाद होलांथों बेखौनो आं कामना खालायनानै आङो बेखेवनाय जाबाय थेंक इउ नै आयंआ एसे फोरमायना होबाय आरोना नै बे मन्दपा जाबाय बे कमप्लिट जाबाय आरोना जानाखि बे मन्दप बनायनायखौ नोंथांमोनखौ आङो फेसबुकाव एसे आपडेट बेफोरबायदि होनाय जादों जास्ट माने बेबायदि मन्दप बनायनायखौ नोंथांमोनखौ ब्लग लानाय जायाखै आरोना नोंथांमोन नायबानो जाबाय बेखौ बनायदों रनेन आदा जे बिथाङा बनायदों बिथाङा थांफिनबाय माने थांबाय आरोना कमप्लिट जाबाय जे बिथाङा गाबोन फैगोन बर' बाजारनिफ्राय फैदों आरोना बिथांनि न'आ बर' बाजार नोंथांमोना नायदों माबायदि दायो बे जाबाय बाथौ थानसालि बेयो जाबाय माइनाव माने बेयावनो आर'नाइ होदों आरोना बिथिंनि आर'नाइनि बेखौबो माने साजायजों डेक'रेसन खालामदों नै बेनो आरोना सिम्पोलि बेबायदि बनायनाय जादों आरोना नै गामिनि सेंग्रा बिथांमोना खामानि मावगासिनो आरोना फुरा लाइटिंनि फ्लिक फ्लाक माने बिदि लाइट फोजोंनो थाखाय नै खामानि मावगासिनो आरोना ओमफ्राय बिथिंहाय नै गारिनि जानाखि हिन्जाव गोदानखौ लायनो थांगोन नालाय नै बेबायदि साजायदों आरोना बेयाव साजायगासिनो नै बिथिंहाय गामिनि सेंग्राफोरा मावगासिनो नै बेबायदि ओमफ्राय नै जोंनि उन्दुनायनि थाखाय नै लाहार फाहार माने बानायगासिनो दङ नै आदामोना लाहार आरो फाहार उन्दुनो नांसिगोन जोङो बेयाव नै टेन बानायगासिनो मैयाथ' जों हरसे बेयाव थाबाय दरा गोदानजों नै बेयाव साथाम उन्दुजायोदां नङा गोजांनाय बोथोराव साथाम जागोन खिन्थु गरम बोथोराव थान्दा बोथोराव साथाम गरम बोथोराव सानै बेबायदि आरोना पेन्डेल नै बेयाव थागोन बेंक पार्टि बेयाव बेंक पार्टि पेपेरे रेपेरे रे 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 नै खाम सिफुंनि आरोना बेयाव खाम सिफुंनि ओमफ्राय नै जोंना हा बेयो जागोन मा मेन गेटआव मेन गेटनि थाखाय बेयाव गाहाय मानसिफोरा हाबबोगोन बिथिं गाहाय मानसिफोरा ना दे बेयाव माबोरै हाबनो हागोन नै बेयाव जे गोजौ माबा दिनाय दङ नंखै माने बियो जागोन जानाखि फारसेथिं थागोन हौवा गोदान फारसेथिं थागोन हिन्जाव गोदाननि पिकचार माने आरोना बियो लामायाव वेलकाम माने बरायनाय माने रायजोफोरखौ नै बेयावलाय सोर थागोन बेयाव जाय बिथांमोना बे पेन्डेलखौ माने टेन्ट हाउसखौ माने नेयोब्ला बेयाव थाजागोन माने बिदि जोंना बिदि थानाय माबाया आरोबाव दंबोयो आरो इथिं नै आरो मोनसे फिटिं खालामगासिनो दं नोंथांमोनखौ एसे हरनि लुकखौ दिन्थिनोसै आरोना नै बेबायदि बिनि उनाव नोंथांमोना जे बेयाव जिरायगोन नालाय फैनानै डाइरेक्टलि बिनि उनाव आखाइ सुनायनि बेब'स्था माने खालामदों आरोना फार्स्टलि आखाइ सुनानैसो माने ओंखाम जानो थांनो हागोन आरोना माने बेबायदि बनायनाय जादों आरोना नोंथांमोनखौ एसे दिन्थिना होनोसै नै बिथिं थांनो हासिगोन बेयाव जाबाय जिरायनाय बिनि उनाव बिथिंहाय जानाखि मन्दपा बिथिं थांनांगोन आरोना नै बिथिं थांबा माने नैथिं गेट इथिंनिफ्राय हाबगोन बेनिफ्राय इथिं ओंखाम जानो थाखाय
नै नोंथांमोनखौ एसे दिन्थिना होनोसै आरो ना माने नै बेयाव थांग्रोनायावनो माने बेयाव नोंथांमोना आखाइ सुनानै ओंखाम जाहैनो हागोन आरो ना नै हेन्ड वास जानायनि सिगां आखाइ सुनाय होननानै आरोना बेयाव नै बिथिंहाय मोननै रुम बानायनाय जादों आरो ना बिथिं मोनसे आरो नै बिथिं मोनसे नै बिथिं मोनसे नै नोंथांमोना दायो बाहेरनि लुकखौ नायनो हासिगोन आरो ना बाहेरनि लुक माने माब्रै नोंथांमोनखौ दिन्थिनोसै आरो ना नै बाहेरनि लुकआ बेबायदि आरो ना बांद्राय माबा गैया सिम्पोलनिनो आरो ना नै बिदि लाइट जोंनाय नै बिथिंबो बेयाव नै फुरा रेडि जाबाय आरो ना नै बाहेरनि लुकआ ओमफ्राय बिथिंहाय सिङाव आलारि बाथि फोजोंनाय बियो गाबोनहाय जेब्लानाखि दिउरि बिथांमोना बेखौ फोजोंखागोन आरो ना माने फोजोंगोन आरो ना बेयो बेबायदि रेडि जाबाय आरो ना नै बेबायदि बेबायदि आरो ना लोगोफोर जोंना दरा गोदान माने गाबोननिफ्राय दरा गोदान जासिगोन नै बिथां सोगोम आदा जे बिथांनिनो गोथार जुलि जानो थांगासिनो दङ जे नोंथाङा जे जानाखि आलासि महरै बा हांख्रायदों जे बिथांमोनखौ फैनानै नोंथाङा मा बुंनो सानो बयबो नुजाफैदो जायफ्रा सम दङ आरो बयबो सेस्था होलायदो नुजाफैनो थाखाय दसे सम आंनि हाबो गोजोन्थों फैनानै जाहाथे बिथांखौ बयबो आशीर्बाद होथों मानो होनोब्ला जे बिथांनि गोथार जुलि जानो थांगासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोना बयबो फैलायदों फैनानै जे जाहाथे बिथांनि गोथार जुलियाव एसे आशीर्बाद होथों जाहाथे मोजाङै जे संसार जानो हाथों होननानै बयबो फैलायदों आशीर्बाद होनो थाखाय